बाथि आगु जे बर'दिन फालिनाय गौरां सार्केल नि बानजायनायाव दिनै जर्दानपुर NELC मण्डलियाव बे सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों जेराव गाहाय आलासि महरै बङाइगाव डायसिसनि मानगोनां बिशप एबा NELC नि मडारेटर मस्ट रेभारेन्ड इसिलास बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाफैदोंमोन आरो ख्रिस्ट'नि गाहाम जे रादाब बे रादाबखौ बिथाङा दिनैनि जे जथुमा बे जथुमायाव बिथाङा गेबें रावजों बिथाङा बुंफैदों एबा फोरोंफैदों दिनैनि बे हाबाफारियाव आंखौबो लेंहरनाय लेखायै आङो बेवहाय नुजाफैदों आरो गाहाम अनसायनाय जे रादाब बेखौ आङो बावफैदों जोङो मिजिंथियो जे फैगौ जे ख्रिस्टमास बे ख्रिस्टमासआ जेन' जेरावबो जायफोर ख्रिस्ट' धोरोमनि मानसिफोर दङ बिथांमोना मोजाङै मोजां जाहाथे खुंफुंनो हायो आरो बेजों जाहाथे जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनाय मोनसे थासारि जेन' लाबोनो हायो गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोरजोंबो अनलायनाय रानलायनो हायो जोङो बिनि थाखाय खावलायो आरो बिथांमोननि जे थांखि बे थांखियानो जाहैबाय जोंनि जे लाइमोनफोर दङ सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोनखौ जाहाथे मोजां लामाजों जाहाथे बिथांमोना जिउ खांनो हायो सोलोंथायाव जाहाथे गोसो होयो बेफोर आयदाफोरखौ लानानैनो गाहायै बोसोनफोरखौ होनाय जायो बेबायदि जथुमायाव दिनैनि बे जथुमायावबो ख्रिस्टियान न'खर मोजाङै खांनायजों लोगोसेनो जाहाथे सेंग्रा सिख्लाफ्रा फेग्रा मुवा बेसाद बाहायनाय बेफोरनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो जायफोर फरायसाफोर बिथांमोना मोजाङै फरायनानै जाहाथे गावखौ दानो हायो हिउमेन रिसर्स मानसि हिसाबै जाहाथे गाव गावखौ दालांनो हायो बेबायदि बायदिसिना बाथ्राखौ लानानै दिनै मोजाङै जोंनि धोरोमनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोना रायजो राजाफोरखौ एबा सिबियारिफोरखौ खावलायदों दा आं बयनिसिमबो आंनिफ्रायबो गाहाम हामलायनाय आगु बर'दिननि मुङाव आरो फैबाय थानाय बर'दिननि मुङाव सारा आसामनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनायखौ आं नोंथांमोननि गेजेरजों बावहरदों।